मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि सेराव मोनसे ओरैबायदि माने सावगारि दिन्थिनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ नैहाव माखासे आनकमप्लिट माखासे लुफुंजोबनो हास्लाबै माखासे नुथायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों बेनि सायाव माने औवानि जेंलाबजों माने दलं बानायनानै थांलाय फैलाय खालामनानै माखासे सुबिदाखौ बानायनानै लानाय नुनो मोन्दों दा प्रमद बर'नि जिथु माने सुइजारलेण्ड परिबर्तन रायजो राजाखौ गोदै गोदै सिमां नुहोनानै गाव माने गादिनि एमाव जनानै थानाय नङा होमबा आरो बे एरियाया गबर्थना पुलिस थानानि बेन्दोङाव लोगोसे जोंनि बिटिसि आव सालबारि समस्तिनि आन्डाराव बाबारि अन्थाइबारि बे एरियानि बे नुथाया आरो बे माखासे जाखिनि आद्रा जानानै थानाय लुफुंस्लाबनो हायै जाखिनि सावगारिखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोना नुनो मोन्दों बे गासैबो बे बाबारि अन्थाइबारि गामिनि रायजो राजाफ्रानो गासैबो ज' जाजाय हेफाजाब होलायनानै जाखिनि माने रांनि गोनांथि जायो बयबो न'खर न'खर माने अनसुंथाइ होलायनानै बेखिनि माने लुफुंनाय हाबाफारिखौ बिथांमोना नाजागासिनो दङ आरो माखासे रांखावरिनि आंखालाव बिथांमोना बेखिनि माने दालांखौ कमप्लिट खालामनो हायाखै बेवहाय बे बाबारि अन्थाइबारि गामिनिनो मानगोनां रायजो राजाफ्रा गावसोरनि थांलाय फैलाय सुबिदानि थाखाय रायजोयैनो जमा जानानै बेखिनि खामानिखौ दायो मावगासिनो दङ दिनै बे बाबारि अन्थाइबारि गामिनिफ्राय जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा स्कुलाव थांलाय फैलाय खालामनायाव जोबोद माने उसुबिदा जोबोद माने जेंनानि गेजेरजों बिसोरो माने फेस खालामनो गोनां जानानै फैयो आरो गोबां रोखोमनि माने बेफार फालांगि हान्था मेला खालामनायाव गोबां रोखोमनि माने प्रब्लेम नुजाथिबाय थानायनि थाखाय बे बाबारि अन्थाइबारि गामिनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि मोनसे स्टेपखौ गावसोरनो लानो गोनां बायथ' जानानै फैदों आरो प्रमद बर' बिथांनि परिबर्तनाव बेफोरबायदि माखासे एरियाफोरखौ बिथांमोना नुबाबो नुयै बायदि जानानै खाना बायदि जानानै थादों आरो बिथांमोना मिथिसेयाव बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट मावनानै लुफुंनानै होथारनांगौ माखासे खामानिफोरखौ बिसोरो मावनानै होआखै बे जाबाय सालबारि समस्तिनि बेन्दोंनि सिङाव दा बेवहाय मोनसे सोंथि बेरखाङो प्रमद बर' बिथाङा दि परिबर्तन गोजोन सान्थि गायसंनानै जाखिनि स्ल'गान होनानै बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदोंमोन ना दा नुनो मोनबाय नै रायजो राजाफ्रानो गावसोरनि खस्थ'नि माखासे बिबानफोरखौ गावसोरनि मोदोमावनो रुजुनानै दिनै गावसोरनो नै ज' जाय जानानै बेफोरबायदि मोनसे आरसिसिनि दालांखौ गामियैनो दिनै लुफुंनो थाखाय नांथाब नाजागासिनो दङ बेसे लासिं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन हा दिनै बहा बर' हारिनि साफ्रोमबो बुहुमनि बर' फिसाफोरनि बेसेनजों लाबोनाय जा मोनसे बिटिसि पलिटिकेल सिस्टेम नङा होमबा आरो दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटनि गेजेरजोंसो दिनैयो लिडार जानो हायो नाथाय अब्लाबो बै माखासे रायजो राजाफोरखौनो दिनैयो नायस'निया जोबोद लासिंसिंनि बाथ्रा जानानै फैदों आरो बेफोरबायदि लोरबां आखुनि गोसोम गोसोनि नुबाबो नुयैबायदि जानानै थानाय बेफोरबायदि लिडारखौ नेक्स्ट टाइम आपकामिं 2028 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों डाइरेक्ट किक आउट मारिखानांगौ सिदा बाथ्राखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बाबारि एरियानि अन्थाइबारि थाराइबारि आरो नोरसिंबारि बे जों गामि दरथामजों बेखौ लुनो थाखाय आखायाव लादों मानोना जोङो उफाय गैया जोंहा सरकारनिफ्रायबो जोंहा अनसुंथाइ मोनाखै नालाय जों रायजोयैनो जि हायो थाइसे थाइनै ओंखाम माइरं खबसेखौ दोननानैबाबो जोङो बुथुम जोङो बे दलंखौ लुनो थाखाय आखायाव लादों दा जाफुंथ'वाखै जाफुंगोन एसे एनै खाथि खालायाव जोङो ओरैनो थाइसे थाइनै सोरनावबा मोनगोन खोमा होनना सोरनावबा मोनदों सोरनावबा मोनाखै जि हायो बेखौनो जों बुथुमनानै नाजादों आरो नोंथांमोननि गामिया रायजोफोरा बे दालांनि थाखाय फोरमान बिलाइ गथायगोना गथायाखैमोन बे दालांनि थाखाय गथायदोंमोन गथायनाया नाथाय आंबोथ' बारा बिदि थाबायबाय थाया नालाय गेदेर गोलाव माखा लामा थानाय माखा आखाइ गोनां माखा थाबायदों आरो होदोंमोनबोनो नाथाय आजावदोंना आजावाखै मिथि रोङा आजावदोंब्लाबो ओरैहाय दानि दिनाव बिदिनोसै मेथाइ जुनाय बायदि जुथुमनानै गारहरनायबो सोरबा दंना बिदियाव थालांदो बायदि मोनदों आं खस्थ'आथ' जोबोद खस्थ' दैज्लाङाव नै दाख्लैबावैनो
एसे एनै हान्थिनो हाया थांलाय फैलायखौनो हाया ओजोंबो हा दं बेयावबो हा दं बेखौनो हाया आरो स्कुल थांनाय आरिनाय लासिं सिं बेफोरबायदि हान्थिनांगौ जायो मालाय गामिखै थांनो फैनो हाया माइ गायनाय आरिनायफ्रावबो थांलाय फैलाय खालामना बोजोंबो गिदिंनानै जोङो हान्थिनांगौ जायो जोबोद खस्थ'यै सोलिना दं प्रमद बर' बिथांनि सरकाराव दिनै बे दालांखौ मावफुंनो हायाखै बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानगोन एसेथ' नुबाबो नुवाखै रखम जाना थाबाय